मोनसे गामियाव सनापुर होननाय गामि बेयाव गंसे गोरिब नखर जाय नखराव सनाथि होननाय मुंनि सासे सिख्लायाबो दंमोन आरो बे सनाथि सिख्लाहा जुलिनि रादायबो जाखाबायमोन। बिनि उनाव सनाथि सिख्लाया गावनि लोगो हायनारि न' खाथिनिखौ गाबज्रिहैयो। हायनारि नों न'आव दं ना? नों न'आव दङब्ला फै जोंहा सानैजों दान्दिसे बेरायहैनि। बिखौ खोनानानै हायनारिया न'निफ्राय ओंखारबोयो। सनाथि थुदो बिदिब्ला। बिनि उनाव सानैजों जयै बेरायहैबाय। सनाथि आरो हायनारि बिसोर सानैजों जोबोद मोजां लोगोमोन। नाथाय सनाथि आरो हायनारिया बेरायहैनो लामायाव थाबायलांबाय थानाय समाव लावगा मुंनि सेंग्राखौ लामायाव लोगो मोनबाय। लावगा नों बहा थांनो फैदों? आरो लावगाया बुंफिनबाय, हायनारि आं न'आव थाबाय थानो बानानै लामायाव ओरैनो दसे बेरायग्लांदों। ओमफ्राय नोंसोरलाय बहाथो थांनो? हायनारिया बुंफिनबाय, लावगा जों बिथिंजायनो दसे बेरायनो होननानै फैदों। आरो लावगाया सोंबावबाय, हायनारि बे नोंनि खाथियाव थानाय लोगोआलाय सोर आरो बहानि मा मुं? हायनारिया बुंफिनबाय, लावगा बियो आंनि लोगो जोंनि न' खाथिनि सनाथि। बिनि उनाव लावगाया बुंफिनबावबाय, हायनारि अब्ला आंबो नोंसोरजों थांफानो हागोन नामा बेरायनो दसे सम? आरो लावगानि खोथाखौ खोनानानै हायनारिया बुंबाय, लावगा नों जेराव थांनो फैदोंमोन बेयावनो थांदो। जोंजोंलाय मानोथो थांफानांगौ जाखो? जोङो सनाथिजों आंजोंसो बेरायनो फैदों। जों सानैजोंनो बेरायहैनोसै। लावगाया बुंफिनबाय, दे बिदिब्ला। आरो बेफोरखौ खोनानानै सनाथिया थानो हायैनि बुंबाय, हायनारि जोंजों थांफानो ओंखारबायब्ला थांफानो होदो। बेयावलाय माथो गाज्रि दं? बिखौ खोनानानै हायनारिया गोसोजों गोसो सानबाय, जोंजों थांफानानै बिनि नोजोरा सनाथिनावल' थांबाय थायाथ'। मानोना हायनारि आरो लावगा बिसोर सानैजों मोजां मोनलायखायो। बिनि उनाव हायनारिया बुंफिनबावबाय, लावगा नों थांफानो गोसो जाथारमारबायब्ला थुदो बिदिब्ला। बिनि उनाव जयै गासिबो बेरायनो थांबाय आरो साथामजों ज'नो मोनसे जायगायाव जिरायहैबाय। आरो सनाथिया सोंबाय, हायनारि लावगाजों नोंजों बहा लोगो मोनजेननाय आरो बोरै सिनायो? नोंसोर सानैया लोगो नामा? सनाथिनि सोंनायखौ खोनानानै लावगाया बुंबाय, सनाथि जों सानैजों मोजांसो मोनलायो। जों सानैया लोगो नङा, जों सानैया सिगांनिफ्रायनो सिनायलायखायो। बेथ' मोजांनिसो बाथ्रा। नाथाय बेफोरखौ खोनानानै हायनारिया गोसोजों गोसो मेगन सानायजों रागा जोंगासिनो दं। आरो लावगा अब्लालाय नोंसिनि जुलिया माब्लाथो? लावगाया सनाथि बुंबाय, जुलिनि खोथाखौ सानथ'वाखै। सेंग्रा सिख्ला थानाय समाव मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाया जाखायो। बेयावनो दि जुलिबो लानांगौ बे बहा लिरनाय दं? आरो सनाथिया बुंबाय, हायनारि नोंलाय मानो सिरि थाबाय थाखो? रायलायदोना नोंबो माबा मोनसे। हायनारिया बुंफिनबाय, आरे नोंसोर सानैयानो इसेबां गोदै गोदै रायलायबाय थाखादों। आंलाय नोंसोरनि गेजेराव मा बुंबावनो, मा हाबनानै होनो? आरो नोंसोरनि गोसोखौ मानो दुखु होनो? नोंसोरो जि रायलायनो गोसो रायलायबाय था, आं खोनासंबाय थागोन। बिखौ खोनानानै सनाथिया जोबोद गोसोआव दुखु मोनबाय आरो लावगाया आसरित मोनबाय। लावगाया बुंबाय, आरो हायनारि नोंनि गोसोआव माब्लानिफ्राय इसेबां गाज्रि साननाया फैखो?
मा सनाथिया नोंनि लोगोबा आंनि लोगो जानो हाया नामा? आरो सनाथिया बुंबाय, हायनारि नोंसोर थाबाय थाथ'दो, आं थांबाय थानोसै, खामानिबो दं आंहा बेलासिबायबो। मा सनाथि गाज्रि मोनबाय नामा? नंगौखौ बुंनायावलाय माखौथो गाज्रि मोनखो? बिदि नङा हायनारि, आं जेबो गाज्रि मोनाखै। नोंसोर सानैजों रायलायबाय थाथ'दो, आं थांग्रोनोसै। लावगा बिदिब्ला थाथ'दो नोंबो। उनफ्राव माब्लाबा लोगो मोनबा मोजाङै रायलायनोसै दे। थादो हायनारि नोंबो। मा नोंहाबो थांफानोसै नामा? खिथु खिथुनो। लावगाया हायनारिनि सायाव जोबोद रागा जोंबाय आरो बुंबाय, नोंनि गोसोआ माब्लानिफ्राय इसेबां गाज्रि जाखो? नों हारसिं थाबाय थादो, आं नों बायदि मानसिजों रायलायनानै गोजोनाबो आरो आं बेयाव नोंजों थाबाय थाला। नों आरो दिनैनिफ्राय आंखौ लोगोबो हमनांला। हायनारियाबो रागा जोंबाय आरो बुंबाय जे, औ लावगा नों बेफोरबायदिसो ने नोंनि गोसोआ? सिख्ला सासे नुथिनो हाया? मा सनाथिया नों आंनिफ्राय साबसिन जाबाय नामा? खनसे नुनायावनो नों बिनि थाखाय फाग्ला जादोंबा आरोबा खैबार नोङो खैजन सिख्लाफोरखौ लोगो हमो, लामा दथा थाबायो नोङो बिनिखायसो। नायगोन आंबो नोंखौ सानसे। थाबाय थालै नों बायदि मानसिया सोरखौ मा बखियो बखिबाय था, आंबो थांबाय। थां लावगा थां, नों बायदि हाजार जन फैगोन आंनि सेराव। बाद हो नों बायदिखौ। बिनि उनाव लावगाजों लोगोसे लावगानि उन उन हायनारियाबो थांफाबाय। गासिबो गाव गावबागाव हारसिं हारसिं सेरखाय बेरखाय जाजोब्बाय। आरो बे दिनखालिनिफ्राय सनाथि आरो हायनारिजों मोजां रायलायै जालांबाय। आरो लावगायाबो हायनारिखौ मोजां मोननायनिफ्राय गोजान जाबाय। गासिबो हारसिं हारसिं जाजोब्बाय आरो